बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बड'लेण्ड बिसायख'थिनि सायाव अपारेशन जों दा दङ 23 दिहिरा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि जगदीश रामसारिनि न'आव जों दिनै जगदीश रामसारिनि गावनि जिउनि बाथ्रा जों मिन्थिना लानि फैगौ बिसायख'थियाव बिथाङा इउपिपिएलनि बिजाथि महरै बारसोमनो ओंखारदों बिसायख'थिनि थाखाय बिथाङा बेसेबां साखाफारा आरो बिथाङा बे हालामनि जौगाखांनायनि बिथिंनि सायाव मा मावगोन एमसिएलए जाखांनानै बिनि सायाव जों सावरायनि लोगोसेनो बिथाङा बर' हारि थामोन्थानि बिथिङाव बेसेबां खामानि मावबोबाय थाबोदों बिनि सायाव सावरायगोन नोंथांनो खुलुमनाय होदों खुलुमबाय आं गिबियावनो बड'लेण्ड इंखं चेनेलनि दैदेनगिरि नोंथांमोननिसिम गिबियावनो गोदान बोसोरनि गाहाम हामलायथिखौ बावग्रोनाय जाबाय दा दिनै जितुकि नोंथांमोना आंनियाव जितुकि इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जितु बिजाथि महरै जितुकि नोंथांमोना मिथिनो लुबैनानै दिनै आंनाव जिखिनि रायलायनायनि दान्दिसे सम लादों मोगा-मोगि बिनि थाखाय नोंथांमोननि सायाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो खुलुमनाय आरो आंनि सिबिनायखौ जासिग्रोनाय जाबाय गोजोननाय मोनदों नोंथाङा राजखान्थिनि थिलियाव आगान होनानै बिपिएफ दोलोनि जिनोखि राजखान्थियारि थासारि बिनि सायाव नोंथांमोना सोंखारिनाय जाबोबाय थादों बेनिफ्राय बे हालामनि जौगाखांनाय बिथिंनि थाखाय नोंथाङा खामानि मावबाय थादों होननानै मिथिगौ गोबांथार बे हालामा गोग्लैसोनायमोन आगोलाव जौगाखांनायनि खामानि मावबाय थादों आरो बे बेलायावहाय बिपिएफ सोरखारनिबो अनसुंथाइ दंबाय थायो होननानैबो खोनानो मोन्दों बे सत्त्वेआव नोंथाङा बे हालामनि रायजो राजाखौ लाफानानै इउपिपिएल दोलोजोंसो थाफानानै मानो राजखान्थि थिलियाव फैखो जों बिनि सायाव सावरायगोन नोंथांजों बिनि आगोलावनो नोंथांनि जिउनि बाथ्रा जों मिथिनानै लानि नोंथाङा उन्दै समखौ बोरैहाय बाबेनहोखो फरायसा जिउखौ माबोरैहाय बाबेन होबोखो आरो हारि थामोन्थानि बेलायाव नोंथांनि आगान बेफोरनि सोमोन्दै नोंथाङा बुंग्रो आदसा दिनै जितुके आंनि जिउ जारिमिन हिसाबै बा आंनि जिउनि सोमोन्दै जिखिनि नोंथांमोना मिथिनो लुबैनाय बेखौ आंनि जिखिनि सम जिखिनि आं सम बारग'होलांबाय बेयाव मैखोमैनो आङो फरायसा समनिफ्रायनो गिबियावनो बर' फरायसा आफादजों लोगो लोब्बा लाफानानै उन्दैनिफ्रायनो आङो जोंनि बर' हारिनि बर' समाजनि थाखाय गोबां खामानि मावबोदों जोंनि बर' फरायसा आफाद आन्सलिक जा डिस्ट्रिक्ट जा सेन्ट्रेल जा जेरैखिजाया बर' समाजनि जिखिनि मावनांगौ खामानिनि जिखिनि हाबाफारि लानाय बेफोराव आं सम मोननायाव आं मोनसेबो प्रग्राम फेलें खालामाखै बायदिसिना प्रग्रामावनो आङो बर' समाजनि जिखिनि जेंना बे सुस्रांनायनि लामायाव आं माने मैखोमै बाहागो लाबोदों आं गोदोर बिबान नङा आं गाहायाव आन्सलिक लेभेलाव थानानै डिस्ट्रिक्टआव थानानैनो आं गोबां बर' समाजनि फरायसा आफादनि जिखिनि मावनो गोनां खामानि बेयाव एसेबाबो आंनि आखाइ दङ आरो बे दिरा हालामाव आदसा नोंथाङा उन्दै समखौ बोरै बाबेन होबोआमोन बै समाव आं जि फरायनाय उन्दै समनि बाथ्राखौथ' फरायजेनबोनाय जिखिनि जोंनि एलपिनिफ्राय लानानै हाइ स्कुल सेक्सन बा हायार सेकेन्डारिसिम दा बे समाव फरायनायनि बांसिन जितुकि मुखुब बे समाव फरायनायजों लोब्बा लाफानानै जिखिनि आं एसे आगोलाव बुंलांबाय बर' फरायसाया जि समाव बर' समाजनि थाखाय बर' हारिनि थाखाय जि आन्दलन खालामनाय बे समखिनियाव फरायनायजों लोगोसे आन्दलनखौ लोब्बा लाफानानै समाजनि जानानै आं उन्दै समावनो बेखिनि खामानिखौ मावबोदोंमोन दा बै समाव फरायबाय थानाय समाव आंनि जिखिनि फरायनायनि सम बे समा जोबोद दुखु गोनांमोन मानो होनोब्ला आं उन्दै समावनो जा आफाया गोमायो जाय समाव आं 4 थाखो मोनोमोन बे समनि सिगाङावनो थाखोथामसो समावनो आफाया थैयो रुंसारि जायो बे समाव जोंहा न'खराव एसे आलाय सिलाय जानायनि माने मोनसे परिबेक फैदोंमोन बे समाव आं बे जायगाखौ नागारनानै आंनि आफानि जोनोम जायगा बरमसारि होननाय बजालि जायगायाव बेयाव जों आयंमोन दं बे आयंमोननि न'आव थाहैनानै आं फरायबोदोंमोन हाइ स्कुलनिफ्राय लाना हायार सेकेन्डारिसिम आं बेयावनो फरायदों दा बेनिफ्राय फैयै आंनि जोनोम जायगायाव आं दिनै फैफिनबाय बेयावनो आं दिनै संसार जानायनि जि लामा बे संसार जानायनि लामाखौ आं दिनै बे जोनोम जायगायावनो दिनै आं बेयाव जितुके संसार खालामबाय दिनै आं बेयावनो दिनै आंनि सिथाय होननानै बुंनांगोन दा बे समाव आङो जिखिनि उन्दै समनि जिखिनि फरायनाय समनिफ्राय लानानै जिखिनि आंनि फरायनायनि सम आरो जिखिनि समाजनि जिखिनि फरायसा आफादनि जिखिनि मावनाय खामानि
बे समावनो आं दिनैसिमबो समाज जानाय बा न'खर दानायनि समनि गेजेरजोंबो आं दिनैसिमबो बे बर' समायसाखौ लानानै बर' जाथिनि जिखिनि आंखाल अभिजग बे अभिजगखौ सुफुंनायाव जिखिनि बर' फरायसा आफादा जिखिनि थांखि लानानै खामानि मावबोदों बे खामानि मावबोनायाव आंबो हायाब्लाबो सम हानायखिनिखौ आंबो एसेब्लाबो आंनि माने जिखिनि मोन्दांथि आंनि जिखिनि माने साननाय बे साननायजों गोरोबफानाय मोननानै आं बर' फरायसा आफादखौ एसेब्लाबो सहाय सहयोग खालामबोगासिनो दं आरो कलेज लाइफआ आं मोनसे बुंनांगोन कलेज लाइफखौ आं सम्पुर्ण मोजाङै आं फरायजोबनो मोनाखिसै जिहेतुकि बै समाव आफायाथ' आं आगोलावनो बुंखाबाय जे 4 थाखो मोननाय समावनो आफाया रुंसारि जादों आं जेब्लानाखि क्लास 9 मोनो अब्ला आइया जोंनिफ्राय गोजान जादों बेनि उनाव आइयाबो माने गाव रुंसारि जानो गोनां जायो बे समाव आङो कलेजाव मोनाखैमोनानो आं मेट्रिक लिरदोंमोन बे समावनो आइयाबो बेबायदि आंनिफ्राय गोजान जानानै रुंसारि जायो अब्लानि आङो हायार सेकेन्डारियाव कलेजाव एडमिसन लानायनि उनाव आं न'आव आंनि फंबाय सासे बिनानाव सासे दंमोन फंबाय आरो बिनानाव सानैनि जिथु भबिष्यत बेखौ सिन्था खालामनानै आं न'आव थानो गोनां जायो बेनि उनावनो आङो जेब्लानाखि हायार सेकेन्डारि फरायफुबाय थायो अब्लानिया बेयाव जोंनि खाथियाव मोनसे LP स्कुल माने गायसनदोंमोन बे गायसननायाव जोंनि निकासि आन्सलिकनि दुलाराय बर' फरायसाजों लोगोसे बर' साहित्य सभा बा बर' थुनलाइ आफादा बै LP स्कुल जेब्ला गायसनो बेयाव भेन्सार स्कुलाव बर' मिडियाम खुलिदोंमोन बे बर' मिडियामाव फोरोंगिरि नांनाय जानायलाय बेयाव जोंनि आन्सलिकनि गेजेराव मोनसे मा होनो बेखौ जिथुनाखि बेयाव फोरोंगिरि नांगौ बे फोरोंगिरि लानो थाखाय बेयाव आर'जलाइ बिदोंमोन बेयाव आंबो होनाय जादोंमोन बे आर'जलाइ बिनायाव जों गोबां दङमोन बे गोबां थायोब्लाबो आंखौनो सेथियाव माने मेनसन खालामनानै आंखौ सिलेक्सन खालामनाय जादोंमोन दा बेबायदिनो आं बर' जिथुके मधुपुर मैनागुरि होननाय LP स्कुलाव बर' मिडियामाव आं एसिसटेन्ट फोरोंगिरि हिसाबै माने बेयाव मावनाय जादोंमोन बेबायदिनो स्कुलाबो थिग 1995 मायथाइयाव लाजादोंमोन बे समावबो दुखु गोनां बाथ्रा बे समाव आंनि स्कुलनि जिखिनि जों मोननै मिडियाममोन नालाय साब्रै फोरोंगिरि दंमोन एसामिसनि 2 BMनि बड' मिडियामनि 2 नाथाय बेयाव 2 एसामिसनि 1 आरो बर' मिडियामनि 1 हेड पस्ट 2निया स्कुल लाजेननायाव बिथांमोननि पस्टआ जाग्रोना फैयो ओमफ्राय जों 2नि एसिसटेन्टनिया थालाङो आरो द्रप जायो दाबो द्रप नाथाय बै समाव जेतियानोखि AJP सरकारा सोलिफुबाय दङमोन बे समावथ' पस्ट बन्द दंमोन नालाय बेनि उनावहाय जिता सरकारा जिता 99आव जिता सरकारि हिसाबै जिता एपइन्टमेन्ट खुलिदोंमोन बे समाव जोंनिखौबो ड्रप पस्ट थानायखौ बे समाव सरकारा 99आव एडजास्ट खालामफाना होदोंमन दिनैसिम 99आवनो आंनाबो मटामटि एपइन्टमेन्टखौ बुंनांसिगोन थेवबो 99आव गोग्लैदोंबाबो दिनैथ' सरकारा 99खौ माबा हिसाबै BTCआ जिखिनि समनिफ्राय BTCआ खुंबोदोंमोन बे समनिफ्राय 99खौ BTC सरकारा टार्मिनेसन होनानै दिनैसिमबो माने डिजल्भ खालामना दोननाय जादों बिथांमोना दिनैसिमबो 99खौ माने फुल माबा हिसाबै रेगुलार खालामना होआखै दिनैसिमबो बे हाइकर्ट मेटार जाना दं आरो बे 99आ दिनैसिमबो जाफुंजोबैलाय बेनिखायनो आं दिनै बे मोनसे सुबिदाखौ दिनै हमना ला 23 नं दिरा समस्थियाव UPPLनि बिजाथि महरै गेलेनांगौनि कारना बेबो मोनसे दा दिनै सरकारा BTC सरकारा जेरैबायदि 99 समस्याल' नङा बेयाव बिथांमोना गोबां जोंनि बर' समायसाखौ लानानै BTC बाखि रायजोनि जिखिनि समस्या दंमोन बे समस्याखौ बिथांमोना दिनैसिमबो 17 बोसोर बैसो बिथांमोना रायजो खुंबाय BTCखौ सासन खालामबाय बेयाव जेरैबायदि जोंनि रायजो राजाफ्रा जेरैबायदि माने सुजुग सुबिदा मोननांगौमोन जेरैबायदि जोंनि गामियारिफोराव जेबायदि अभाब दं बेफोर अभाबा किसु सुफुंजानांगौमोन नाथाय जोंनि मेगनाव दिनैसिमबो BPF हानजानिफ्राय बेफोरखौ सुफुंनायखौ जों नुनो मोनाखै आरो बिथांमोना दिनैसिमबो 17 बोसोर बैसोआव BTC फान्डनिफ्राय BTC पेकेजनिफ्राय बिथांमोना दिनैसिमबो मोनसेबो जोंनि गेजेराव गामियारिफ्राव मावनायनि मोनसेबो सिन खिन्थिनो हाया
दा बेयाव जोङो गोबां रायजो राजानिफ्राय बिथांमोननि सायाव सोंखारिनाय, बिथांमोननि सायाव खुद्रिनाय, बिथांमोननि सायाव बायदिसिना जाहोनफोरनि जिखिनि अभाब अभिजग बेफोरखौ बिनो थांनायाव, रायलायनो थांनायाव बिथांमोना बायदिसिना रायजोफोरखौ दाद्रि हरो, बायदिसिना राव सोंखारि हरो। बेनिखायनो दिनै रायजो राजाफ्रा बिथांमोननि BPF दोलोनि बा BPF हानजानि जिखिनि खुंथाय, बे खुंथायनि सायाव अनिस्सा माने गोजोननाय गैयै आरो बिथांमोननि सायाव फोथायनाय गैयै जानायलाय दिनै रायजो राजाफ्रा जिहेतुके मोनसे गोदान सोलायनाय, मोनसे गोदान सरकार जिहेतुके रायजो राजाफ्रा नागिरदों, बेबायदिनो दिनै UPPLखौ बयबो रायजो राजाफ्रानो मदद खालामनानै मोनसे UPPLनि सरकार लाबोनानै गोदान मोनसे सोलायनाय लाबोनानै राजखान्थियारि हिसाबै UPPLखौ जिहेतुके एबा रायजो राजाफोरा BTCआव फज'नो थाखाय बयबो जानजि खाफ्रादों। बेनिखायनो आंबो दिनै जोंनि UPPL हानजाया बा जोंनि UPPL दोलोआ आंनो 23 नं दिरा समस्थियाव टिकेट होनायलाय आंबो दिनै रायजो राजानि जिखिनि अभाब, जिखिनि माने उसुबिदा रायजोआ जिखिनि समस्याखौ लानानै भुगिना दं, बेफोर समस्याखौ सुफुंनो थाखाय आं दिनै रायजोनि जानानै आं दिनै बेयाव गसंदों। निस्सय रायजो राजाफ्रा आंनि सायाव बिसास खालामनानै बिथांमोननि अभाब अभिजगखौ सुफुंनो थाखाय एबार 23 नं दिरा समस्थियाव रायजो राजाफ्रा UPPLनोनो फ्राय सुबुं समाजा जिखिनि बुजिनो हानाय, साननो हानाय, जिखिनि अभाब अभिजगाव गफबना थानाय रायजो राजाफ्रा 90% रायजो राजाफ्रानो जोंनि UPPLनो मदद खालामगोन होननानै आंहा मोनसे मिजिंथिनाय दं। आरो रायजो राजाफ्राबो बेखिनि एसुरेन्सखौ जोंनि UPPL दोलोनो रायजो राजाफ्रा जेराव मेराव जेराव प्रग्राम जायो बेयावनो जोंनो बेखिनि बाथ्राखौ होदो। दा बेबायदियै दिनै 23 नं दिरा समस्थियाव 17 बोसोर बैसोआव BPFआ मोनसेबो मावबोनो हायैनि गोबां उदाहरन दं। बिथांमोना मोनसे मोननै मावदों नंगौ, खिन्थु मोनसे मोननै मावनायाबो जोंनि BTC फान्डनि बा BTC डेभेलपमेन्ट पेकेजनिफ्राय मावनाय नङा। जों मोनफा मोननै लामा नुदों, PMGY, बे PMGYआबो प्रधान मन्त्रि जजनानि नङा होमबा, बेबो सेन्ट्रेल सरकारनि स्किम। आरो मोनफा मोननै सोरनोबा गोरिब गुन्द्रानो न' गैयैफोरनो न' होनायाबो बेयावबो गोबां केलेंकारि। गंफा गंनै न' मोन्दों नंगौ, बे न' मोननायाबो माने PMGY IOA बेबायदिनि न' मोन्दोंमोन, नाथाय मोननांगौ बायदि मानसिया मोनाखै। बिथांमोना बे न'नि सायावबो गोरिब गुन्द्रानि सायावबो गोबां माने राजनिति खालामनानै बिथांमोना बेयावबो जाख्ल'नाय, बेयावबो थगायनाय, गैयैनि नामाव दुखियानि नामाव न' लुनानै जायनोखि थानो हाया, जायनोखि न'आव गंसे लुना लानो हायि अबस्थानि मानसि, बिथांमोननि सायावबो बिथांमोना राजनिति खालामदों BPF हानजाया। बिथांमोननिफ्राय हानाय बायदिनिफ्राय 10,000, 15,000सिम बिथांमोना न' होगोन होननानै बिथांमोननि चेयारमेन मेम्बारफोरा लानानै बिथांमोननो न' होनायनि नामाव बेबायदि जाख्ल'नायखौ जों नुनो मोन्दों। आरो जाय बिथांमोना न' मोन्दों बिथांमोना हुबा हुब जोंनो फोरमायदों जे जों न'खौ ओरैनो मोनाखै, न' मोननायनि नामावबो जों 10,000निफ्राय 15,000, हाथारिया सोरबा 5,000बो हरदों। थिग बेबायदि माने बहुद माने एग्जाम्पल दं बा बेबायदि माने जोंनि गेजेराव नुथाय दं। दा बे बेलायाव बुंनो थाङोब्ला दा बेबायदि फैसा लानानैबो बिथांमोना जिखिनि न' गैयैनि नामाव होनाय, बिथांमोना गावसोरनो मेम्बार चेयारमेन बिथांमोनानो माने बिथांमोननि नामाव एकाउन्ट खुलिनानै बिथांमोननि नामाव फैसाखौ दिहुनहोनानै बिथांमोना फैसाखौ गावसोरनि आखाइजों दिहुनहोनानै बिथांमोना फैसाखौ लांनानै गावसोरनो बे न'खौ मावो। नाथाय न'खौ मावनानै मोजाङै मावफुंजोबना होब्लाबो जोंहा बुंनांगौ गैयामोन। नाथाय बेयाव बुंनांगौ बाथ्रा दं, गोबां माखासे बुंनांगौ बाथ्रा दं। माबोरै होनोब्ला बिथांमोननि न' लुफुंनायाव सोरनियाबा खुन्थाल' जाना दं, सोरनाबा हाबुवाल' जाना दं, सोरनाबा थिंखिनिखौ दोनदों खिन्थु बेराया जायाखै। बेबायदि गोबां माने आद्रा, माने 100आव मथा मथि 95% खामानियानो आद्रा जाजोबना दं। सोरनियाबाथ' न'आनो माने फैसा लांनाबो न'आनो दिनैसिमबो मोनाखै। बेयो दिहिरा बियाबाव जानाय घटना जोंनि दिहिरा बियाबाव जानाय घटना। बेबायदि गोबां उदाहरन दं। दा जोंनि बेखिनि एरियायाव गोबां माने एरियानो जानो गैयै गोजा, हादानारि आरो आंखालजों बुंफबनाय। मानो होनबा जोंनियाव गोबां आंखाल दं। जोंनि बेयाव साख्रि आवला मानसि गोबां गैया आरो बायदिसिना जोंनि बेयाव सरकारि अनुस्थान प्रतिष्ठान गैया। जोंनि बेयाव बांसिनानो हाजिरा खामला मावना जानाय, बांसिन मानसियानो जोंनि बेयाव खेथि मावनानै जानाय। थेवबो खेथि मावना जायोबाबो गोबां खस्थ', दैनि आंखाल। जायनिखि जों दिनै जोंनि बे ओनसोला जों जिहेतुकि दै लोङो नङा होमबा, जोंल' नङा मानसि माहारिया नङा, जिब जुनारानो बयबो दै लोङो नङा होमबा। बे दै लोंनायनि थाखायनो जोंहा बेयाव गोबां खस्थ'। जोंनि एरियायाव दैयानो गैया।
जों दै मोनैनि थाखायनो गोबां जोंनि बे बिटिसि सरकारा हाग्रामा महिलारि बिथांनि जिखिनि दैदेननाय सरकार बिथाङा बिटिसि जाय सिगाङावनो जोंनि बे हाग्रा ओनसोलाव जोंनि जायगायावनो थाफैनानै आन्दलन खालामदोंमोन बिथाङा बेयावनो थायै थायै उन्दु जानानै आन्दलन खालामनानै जोंनि बे जायगानि अभाब अभिजोगफोरखौ बिथांमोना आंखालखौ नुलांखानायमोन नाथाय जों फोथायदोंमोन जे बिथाङा बिटिसिनि चिफ जानायनि उनाव जेतुके बर' रायजोनि थाखायनो बिथाङा आन्दलन खालामनानै हाग्रायाव थायै थायै बेसेबा बोसोर आन्दलन खालामनानै मोनसे सुक्ति खालामबाय बे सुक्तिनि गेजेरजों जोंनि बर' राजाफोरजों लोगोसे जोंनि बिटिसि बाखियाव थानाय सुबुं माहारिफोरनि माबा मोनसे मोजां मावगोन होननानै जोंबो फोथायनानै बिथांनोनो भट होदोंमोन नङा होमबा नाथाय बिथांनो भट होनायनि जिखिनि जों मोननांगौ फिथाइ बे फिथाइया नाथाय दिनै उल्थासो जादों गोखा नोंथाङा बुंनो नागिरदों जे बे हालामाव हाग्रामा महिलारिया सोमावसारनाय समाव दंफैयोमोन बेयाव थानानै बिथाङा सोमावसारनायखौ मावबाय थादोंमोन नाथाय बिथाङा नोंथांमोनखौ बावलांबाय सम थांनाय लोगो लोगोनो बिथाङा बावलांदों आरो बिथाङा दिनैनि समावहाय बड'लेण्डनि चिफ जादों 19 बोसोर बिथाङा जोबोद मावनो हायोमोन बे हालामाव नाथाय मावाखै देरा बियाबाव थानाय गोरिब गुन्द्राफोरनि न' बां लुनाया जायाखै आरो बे हालामाव थानाय बिपिएफनि माने मावथि फारियाफोरा बै न' बां लुनायनि थाखाफोरखौ जाख्ल'नायसो जादों बेखौ नोंथाङा बुंनो नागिरदों आरो बेराफारसे नोंथाङा बुंनो नागिरदों जे नोंथाङा सासे फोरोंगिरि हिसाबै मोनसे स्कुलाव जइन खालामदोंमोन नोंथांनि फरायसालिया सरकारि जाबाय नाथाय नोंथांनि पस्टआ थालांबाय 1999 इं मायथाइ एजिपि सरकारनि समावहाय नोंथांनि पस्टखौहाय माने रेगुलार खालामनो थाखाय नाजानाय जादोंमोन नाथाय बेखौ दासिमबो माने मावफुंनो हानाय जायाखिसै 2003 इं मायथाइयाव बिटिसि जादों बिटिसि एकर्ड जादों 2003 इं मायथाइनि 10 फेब्रुवारि खालि बेनि उनाव फैयै फैयै दिनै 2020 इं मायथाइ सफैबाय 2020 इं मायथाइसिम 19 बोसोर बाबेनलांबाय नोंथांनि साख्रिया दासिमबो रेगुलार जायाखिसै नोंथाङा मा मावनानै जागासिनो दासान्दि दा जिथुके साख्रिया रेगुलार जायाखिसै आरो दिनैसिमबो जोङो 99 हिसाबै साख्रिया जेब्लानोखि एपइन्टमेन्ट जायो बिनि उनावहाय जों मोनदोंमोन दरमा आं दहायनि एसे आगोलाव बुङाखै होमबा बिटिसिआ सुक्ति जानायनि उनाव जोंनि 99 साख्रिखौ अबैध होननानै जेब्लानोखि बिटिसि सरकारा टार्मिनेसन खालामबाय बे समनिफ्राय जों दिनैसिमबो दरमा मोनाखै आच्छा दरमाखौ मोननो जाबायमोन मोनदोंमोन मोननायनि उनावहाय बिटिसि सरकार फैनायनि उनावसो जोंखौ माने इलिगेल होननानै अबैध होननानै बिटिसि सरकारा बेखौ माने बुंनांगोन बेखौ बिथांमोना मेगन सानानैनो खालामदों होनना बुंनांगोन जेतुके स्टेट गभर्नमेन्टआ होनाय साख्रिमोन बेखौ बिटिसिआ बेखौ होखारनो हानाय बा बेखौ केन्सेल खालामनानै बिथांमोननियाव पावार गैयामोन बिथांमोना नाथाय गावसोरनि गोसोनि अख्रा भाब मथेजों बिथांमोना इनायै 99 साख्रिखौ बिथांमोना माने टार्मिनेट खालामदोंमोन आरो नोंथांमोना हाइकर्ट केस खालामनो हायोमोन दा हाइकर्ट खालामदों हाइकर्ट खालामना जों स्टे अर्डारबो दिहुनदोंमोन स्टे अर्डार दिहुननायनि उनावबो बिथांमोना जोंनि साख्रिखौ सरकारनि हाइकर्टनि आयेन मथे बिथांमोना जि जोंनो हाइकर्टआ रायदान होदोंमोन बेखौबो बिथांमोना खेरखेरायाखिसै होगोन होननानै आरो बेनि उनावहाय जों स्टे अर्डार मोननायनि उनावबो जिहेतुके जोंनो बिटिसि सरकारा जोंनो रेगुलार खालामना होयैलाय जों बेखौ आरोबाव जों केस खालामबावदोंमोन नाथाय बेनि उनावहाय बिटिसिआ होगोन होननानै दिनैसिमबो होआखै नाथाय जोंनि आरो उनावहाय बिथांमोना जोंनि आरो साख्रिनि जिखिनि हाइकर्टनिफ्राय स्टे अर्डार मोननायनि उनाव जोंनो दरमा जिथुके होनांगौ होननानै हाइकर्टआ जितु रायदान होबाय बिनि उनावहाय जोंखौ उल्थाहाय आरो बिटिसि सरकारा जोंनि सायाव स्टेट सरकारजों लोगो लानानै सावरायलायनानै जोंनि सायाव रिभिउ केस होबावदों दा दिनैसिमबो जोंनि 99नि समस्याया सुफुंजायाखै आरो बेबायदिनो रिभिउ केसआव दिनैसिमबो जोंहा टार्मिनेसननि जिखिनि 99आव गोग्लैनाय फोरोंगिरिफोरनि बे समस्या रिभिउ केसआव दिनैसिमबो दं पेन्डिं जानानै दं आच्छा दा होमबा नोंथाङा बे समाव मा माने जिउ खांनायनि राहा हिसाबै मा खामानि मावबाय थादों दाथ' जिउ खांनायनि राहा होनोबा जोबोद खस्थ'यैनो आं सोलिगासिनो दं आगोलो फोरोंगिरि जायै सिगाङाव जि समाव आबसुजों आं माने लोगो लोब्बा लानानै जेब्ला समाजनि जि जाथिनि जिखिनि मावनांगौ सम बेखौ आं मावनायनि गेजेरजों आंनि न'खरनि जि समस्या बेखौ सुफुंनो थाखाय आं मोनसे बिजनेस मावदोंमोन फारसेथिं आं बिजनेसाव आखाइ होदोंमोन दा बे बेलायाव दिनैसिम जेब्ला आं फोरोंगिरि हिसाबै 1999 मायथाइयाव जिथा एपइन्टमेन्ट मोनो अब्लानो आं बे बिजनेसखौ गारदोंमोन बिजनेसखौ गारनानै आं बे फोरोंगिरिनि जि बेथन मोननाय बेजोंनो आं सोलिलांनो हासिगोन बा न'खरखौ आं सामलायनो हागोन होनना सानदोंमोन नाथाय फैयै दिनै बेबायदि बिटिसि सरकारा खालामनायनि उननिफ्राय आं माने दिनै अबस्थाया सोलिनो थाखाय गोबां माने खस्थ'
आंनि जिखिनि जिउ जारिमिन दा बेखौ बुङोब्ला नोंथांमोननो बुंख'नो हानाय नङा जिखिनि आं खस्थ' भुगिनाय दा बेखौ बुंजोबनोथ' समबो नांगोन नङा होमबा दा बे बेलायाव आं जेरैखि जाया मानो ओंखाम बोथिनैखौ गावनि न'खरनि बारि बागान बायदिसिना माबा माबि बेफोरनि सायाव सोनारनानै आं सोलिना दं आरो जोबोद दुखु गोनां नोंथांनि जिउ जारिमिना दुखु मोनफायनाय जादों दा बिसायख'थि होननाय लोगो लोगोनो बेवहाय गोबां मेनेजमेन्टनि बाथ्रा फैयो गोबां नोंथांनि मददगिरिफोरखौ नोंथाङा मेनेज खालामनांगौ जाहैगोन थाखा फैसा नांगोन बेखौ नोंथाङा बोरै बुथुमगोन आदसा दिनै बे बेलायाव बुंनांगौबा आं एक्सुवेलि आं गाव हारसिङै गोसो जानानै बे राजनितिखौ आं आवगायाखै आरो दिनै केन्डिडेट हिसाबै आं टिकेट मोनदोंब्लाबो बे टिकेट मोननाया आंनि गोसोजों बा आंनि हास्थायनायजों मोननाय नङा गासै रायजो राजानि अननाय आरो रायजो राजायानो आंखौ खावलायनाय लेखा रायजो राजायानो मदद खालामनायजों आंखौ दिनै 23 नं दिरा समष्टिनि UPPL हानजानिफ्राय टिकेट मोनहोनायाबो रायजो राजानि मददजों आरो रायजो राजानि खावलायनाय लेखासो आं मोनदों नाथाय आंनि गोसोजों आं जिहेतुके इलेक्सन गेलेनो थाखाय दिनैनि दिनाव रां रुफा नांगौ नङा होमबा दा बे रां रुफा गैयैलाय आं माने गेलेनो हानाय नङा होननानै आं गोबां आंनि दैदेनगिरि लिडारफोरजों आं सावरायलायनाय जादोंमोन बे माने राजनिति गेलेनायाव नांगौब्लाबो जोंनि थाखाय दिनै एसेबां गोनां नङा मानो होनोबा जोङो रायजोआ जोंजों दं आरो रायजोजों जों जिहेतुके थाफानानै रायजोनि खामानि मावगोन निसय रायजो राजा जोंखौ अनगोन बेबायदि होननानै जोंनि दैदेनगिरि लिडारफोरनि जिखिनि बुंनाय राव आरो दिनैसिमबो दैदेनगिरि लिडार बिथांमोनानो आंनो जि हागौ एसे एनै दिनै रायजोनि जिखिनि इलेक्सननि जिखिनि माने सामलायनाय बे सामलायनायाव आंनि लोगो बन्धु बान्धब रायजो राजा बिथांमोनानो आंखौ एसे एनै मदद खालामदों आरो बिथांमोनानो दिनै जेरैखि जाया खस्थ' भुगिनानैबो खस्थ' सहायनाबो बिथांमोना बे इलेक्सननि जिखिनि मावनाय खामानि बिथांमोना गावबा गाव दायित्व बुजिलायनानै बिथांमोना आंनि सायाव सोनारालाबासिनो गावबा गावनि सहजजों गावबा गावनि बोलोजोंनो बिथांमोना जोंनि UPPL हानजानि जाना खामानि मावगासिनो दं दा बेयाव आं आंनि 23 नं दिरा समष्टिनि UPPL हानजानि मावथिगिरि आरो दैदेनगिरि बिथांमोननिसिम आं बे आंखौ मदद होनायनि थाखाय बेखिनि खामानिखौ हेफाजाब होनायनि थाखाय आं बिथांमोनखौ गिबियावनो खर' बुंलाय आं बिथांमोनखौ खुलुमग्रोयो आरो बिथांमोननि अननाय आरो मिजिंथिखौ आं मोननायनि जाउनाव दिनै आं UPPLनि हानजानि बिजाथि जानानै आं दिनै बेसिम दावगाबोनो हादों दा बेनिखायनो बिथांमोननि सायाव आंहा फोथायनाय दं आरो बिथांमोना आंखौ जिहेतुके दिनै बे मोनसे स्टेपाव बा बेबायदि मोनसे राजखान्थिनि एफा गिदिर बिबानखौ जिहेतुके आंखौ दिनै सामलायनो बिथांमोना आंनि आखायाव हगारना होनो नागिरदों बे निस्सय बिथांमोना आंनि सायाव माबा मोनसे साननाय आरो फोथायनाय दं दा बेनिखायनो बिथांमोना आंनो बेखिनि गिदिर बिबानखौ आंनि आखायाव होनो नागिरदों बिनि थाखायबो आं बिथांमोननो रायजो राजा लोगोसे जोंनि मावथिगिरि आरो दैदेनगिरि बिथांमोननो आं साबायखर बावग्रोनाय जाबाय नोंथाङा देरहागोन ने देरहानाया खाथां निश्चित मानो होनबा दिनैनि दिनाव 23 नं दिरा समष्टियाव जेरैबायदि अन्यान्य जनगोष्ठीफोरा मदद जेरैबायदि खालामदों बेयाव आंहा फोथायनाय दं दिनै जों बयनिसायबो गिबिसिन सेथियावनो जों दं दा बेयाव जोङो थांनाय जिहेतुके 2015 मायथाइनि जि PTC इलेक्सननि जि रिजाल्ट बे रिजाल्टखौ नायोबा जोंनियाव थांनाय बाराव घनश्याम दास होननाय बिथाङा बर'निफ्राय देरहालांदोंमोन बिथाङा बै समाव 9,300 बेसेबां डाइरेक्ट माबाखौ बावगारबाय 9,300 बेसेबा माबायाव बिथाङा देरहालांदोंमोन नाथाय दिनैनि रिजाल्टआ दिनै जोंनि जिखिनि समष्टिनि जिखिनि मददगिरिफोरनि हिसाब बे हिसाबखौ नायोबा दिनै जोंनि बर' जिखिनि भटार्सफोर दं बर' भट होग्रा रायजोफोर बिथांमोननि मददनि हेफाजाबजों जिखिनि जोङो हिसाब मोनदों बेयाव दिनै UPPL हानजायाव 90% बाहागोआनो जों UPPLजों दं बेयाव दिनै जों बर' रायजोनिनो भटखौ मथा मथि जों 12,000खौ जों मोनगोन खाथां आरो अन्य गरखा जनगोष्ठी माइन'रिटि आरो फारसेथिं आदार्स जेरै राजबंशी राभा कलिता बायदिसिना जोंनि जेनेरेल भटफोर दं बिथांमोनाबो जोंनो होनो थाखाय बिथांमोना आवगायबोगासिनो दं बिथांमोना जगाजग लाबाय दं आरो बिथांमोननि मददनि गेजेरजोंबो जोङो निस्सय गोबां भट मोनगोन होनना जों मिजिंथिदों टटेलि जोंनि हिसाबाव एकाउन्टआव दिनै गोबां माने जनगोष्ठीफोरनि जिखिनि एसे एनै जों बुथुमना मोननाय बा जोंखौ सहाय खालामनो नागिरनाय बिथांमोननि रिपर्ट हिसाबैब्ला जों दिनैनि दिनाव
23 नं दिरा समष्टियाव 15निफ्राय 16 रोजा जों मोनगोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दं आरो। दिरा समष्टिनिफ्राय नोंथाङा देरहाबाय, देरहानायनि गिबिसिन खामानि एबा मावसिनथारनांगौ खामानि होनबा नोंथाङा माखौ सानो? आदसा दिनै जोंनि दिरा समष्टिनि गिबिसिन खामानियानो जाबाय दै। दा जोंनि साहा ओनसोलाव बयनिसायबो जोंनि दिरा समष्टियानो बिटिसि रायजोनि जोबथा सिमा बर्डार, जोंनि एरिया साहा ओनसोलनि सिमा। दा बेयाव जोंनिया बयनिसायबो गिबिसिनानो दैनि आंखाल। दा जोंनि साहा ओनसोलाव लोंनाय दै गैया, दुब्लियाव गायनाय फोथाराव दुब्लियाव माने आबाद मावनो थाखाय दैनि सुबिदा गैया। दा बेनिखायनो बयनिसायबो गिबिसिन खामानियानो आं थांखि लादों, रायजो राजाजोंबो आं बेखौनो सावरायबाय दं जे नोंथांमोना आंखौ अननानै जेरै दिनै बिजाथि माने दिखांदों, बेयाव आंहा नोंथांमोननि सायाव गिबियावनो बुंनांगौ बाथ्रा फंसे बेनो जे रायजो राजानो आं गिबियावनो बयनिसायबो जुदि आं देरहालांनो हायोबा, आं जुदि देरहानानै फैनो हायोब्ला नोंथांमोननो आं बयनिसायबो गिबियावनो दैनि सुबिदाखौ आं मावना होनाय जागोन होननानै आं बेखौनो थांखि लाग्रोदों सेथियाव। लंकायाव थाङोबा बयबो राजा जायो। बे बाथ्रायाथ' नंखाय। लंकायावथ' राबना थायो नंगौ, खिन्थु लंकायाव रामाबो थांदोंमोन। रामा लंकायाव थांनाथ' राबन जाना फैयाखै, बिथाङा रामायैनो जाना फैदों। बे बाथ्राखौ बाथ्रा बयबो बुङो लंकायाव थांबा बयबो राबन जायो होनना, खिन्थु लंकायाव रामाबो थांदोंमोन। रामाथ' राबन जाना फैयाखिसै, रामायैनो जाना फैदों। नोंथाङा अजद लाबोनाय बिपिएफनि दोलोनि मावथि फारिफ्रा जोंनि गोरिब गुन्द्राफोरनि मोननांगौ दोहोन एबा सेंसन जानाय दोहोनफोरखौ जाख्ल'दों होनना बुंदों। बिथांमोनाबो लंकायाव थांदोंमोन, बेखायनो राजा जाबोदों। आदसा बिथांमोना लंकायाव थांना राबन जाबोदों नंगौ। बिथांमोना रायजोखौ इलेक्सन समाव जिखिनि सुक्ति होदोंमोन, जिखिनि बिथांमोना रायजोनो बाथ्रा होदोंमोन, बे बाथ्राखौ रायजोफोरा फोथायनानै बिथांमोनखौ देरहाहरदोंमोन। नाथाय देरहाहरनायनि उनाव बिथांमोना लंकायाव थांना राबन जायो होननाय बाथ्राखौ बिथांमोना फोरमान होदों गावसोरनि मावनायनि गेजेरजों। नाथाय गासैबो मानसियानो राबन जाजोबनो हाया। दा बेनिखायनो आंहा फोथायनाय दं जे राबना नंगौ लंकायाव थानानै राबना राजा जादोंमोन, खिन्थु राबननि जिखिनि माने दादागिरि, बे दादागिरिखौ फोजोबनो थाखायनो रामा लंकायाव थांदोंमोन। बिथाङा राबनखौ फोजोबना फैनानै रामायैनो जाना फैदों, राबन जायाखिसै। दा बेनिखायनो आंनि थांखियाबो आंनि साननायाबो आं लंकायाव थांगोन नंगौ, आं खिन्थु राम जानानै थांगोन आरो राम जानानैनो आं देरहाना फैगोन आरो राम जानानै रायजोनि खामानि मावगोन। गेरेन्टिया बेनो रायजो राजा जेरैबायदि दिनै आंखौ अननानै जेबायदि आंखौ बिजाथि महरै जिहेतुके दिखांना हरनो थाखाय आंखौ जिहेतुके खावलायदों आरो बिथांमोननि खावलायनायाव आं जिहेतुके दिनै बिजाथि महरै आं गाखोदों। दा बेयाव आं रायजोखौ जुदि खेबसेनि थाखाय जुदि आं देरहानानै जुदि आङो रायजोखौ जुदि बाथ्रा होनानै रायजोनि खावलायनायखौ जुदि आं लाखिनो हायाब्ला, बाथ्रायाव बाथ्रा दं नङा होमब्ला, थाइजौ गोखैखौ खनसेल' गोदै होननानै थगायना फाननो हायो। दा जुदि आं खेबसेनि थाखायल' राजनिति खालामनानै आं खेबसेनि थाखायल' देरहानानै आं गावखौल' मानसि जानो होननानै आं जुदि आं सिमां लानानै जुदि राजनिति खालामोबा, मानसिया बोसोरबायाव खनसे इलेक्सननि भट होयो नङा होमबा। जोंनि आयुआ इलेक्सननि आयुआ बोसोरबा नङा होमबा। दा बोसोरबानि उनावथ' आं आरो खेबसे आरो फैबावनांगोन नङा होमब्ला। अब्लानो आं 5 बोसोराव आं देरहाखांनायनि उनाव जुदि आंनि देरहानायनि समखिनिखौ जुदि आं रायजोनो जेरैबायदि बुंनाय आरो जेरैबायदि आं रायजोनो अननाय होनांगौमोन, जेरैबायदि आं रायजोनो सुबिदा खालामनांगौमोन, बे सुबिदाखौ आं रायजोनो होनो हायाबा फैगौ इलेक्सनावथ' रायजो राजाफ्रा आंजों थानाय नङा। रायजो राजाफ्रा बे समाव आंखौथ' जोगारगोन। अब्लाना मा जागोन, रामा जेरै लंकानिफ्राय फैनानै राम जाफैदोंमोन, बेखौ जुदि आं मावना होनायबा नेक्स्ट बारावबो आङो बेबायदि रायजो अननानै आंनो सुबिदा होफिनगोन। मोनसे आर्गुमेन्ट, नोंथाङा गावनि साख्रिखौनो लाबोनानै लाफैनो रोङाखिसै, रायजोनि मा मावनो हानो? बे बाथ्रायाथ' नोंथाङा जेरैबायदि सोंदों, नोंथांनि सोंनायनि फिननायखौ होनांगौबा बेखौ जों लाबोनो हायो, आयेनाबो जोंनो होदोंमोन। खिन्थु जोंनि बिटिसिनि मुर्ख, बेखौ मुर्ख होननांगोन। बिटिसिनि सालायगिरि दैदेनगिरि हाग्रामा महिलारिया दिनै सोरखौ अननाय होनांगौ, सोरनो माबायदि सुबिदा होनांगौ, बेबायदि सुबिदाखौ होनो रोङियावनो, मावनो रोङियावनो दिनै बिथाङा गाब्र'नो थांगासिनो दं। आरो बिथांनि अननाय भाबै, बिथांनि मावनो रोङियावनो जोंनि रायजो राजाफ्रा दिनै गोबां आंखालाव गोग्लैनो गोनां जादों। दा बेनिखायनो आंनि जि साख्रिनि मावनाय, बे मावनायखौ आं आयेनगत हिसाबै आं मावनानै मोननायनि लामायाव दंमोन। नाथाय दिनै बियो, आं दहायनो नोंथांनि एसे आगोलावनो फोरमायखादों जे जोंनि साख्रिनि जिखिनि बेबस्था, जोंखौ जिहेतुके टार्मिनेसन होनाय, बे टार्मिनेसनखौबो जोङो हाइकर्ट खालामनानै जोङो स्टे अर्डार मोनदोंमोन। आरो जों बेखौ स्टे अर्डार मोननानै जों रेगुलार जानायनि थाखाय जों जिहेतुके मावबाय दङमोन। दरमा पेन्डिं जानायखौ जों मोननो गोनां दंमोन, बेखौ दरमाखौबो जोंखौ लाहोनो थाखाय हाइकर्टआ बिटिसिसिम माने रिटिन हरदोंमोन। बिथांमोना बेखौबो खेरायाखै, नाकस खालामदों। बिथांमोना दादागिरि हिसाबै गावसोरनि गोसो बायदि, गावसोरनि गोसोजों जेखौ सानो बेखौनो मावनो हानाय बायदि बिथांमोना गोहो गोराहै माने गावसोरनि इस्साखौ पुरन खालामनो बिथांमोना
समनि बा रायजोनि जिखिनि माने अभाब रायजोनि जिखिनि दुखु दाहा बिथांमोना बेखौ सिनाया खालि गावसोरनिखौल' सानो आरो बिथांमोना दिनै गावसोरनिखौ साननानै गावसोरनि लबनि थाखायल' बिथांमोना पार्सनेलि राजनिति खालामनायनि थाखायनो दिनै 2020 मायथाइयाव दिनै बिनि फिननायखौ मोनगोन रायजो राजा बेनि फिननायखौ होनो थांगासिनो दं बे एबारनि 2020 मायथाइयाव हाग्रामा दला BPF सरकारा रेकर्ड जाना थागोन जेरै AJPआ जोंनि आसामाव मोनसे समाव दादागिरि हिसाबै AJP सरकार फैदोंमोन दादागिरि हिसाबै बिथांमोना बुख्रु सुख्रु खालामनानै सरकार सलायदोंमोन बिनि उनाव जि खेबसे गोग्लैबाय दिनैसिम AJP सरकार फैनो हायाखै AJPनि नामा दिनै गोमानो हमबाय थिग बेबायदिनो एबार 2020 मायथाइनि उनाव BPF दोलोनि BPF होननाय हानजानि जिखिनि लिडारफोर दं बिथांमोनाबो गोमाजोबगोन माबोरै गोमागोन होनोब्ला बिथांमोनखौ रावबो नायफिननाय नङा बिथांमोना जेरावबो जागा मोननाय नङा गावबा गावनो हारसिंनो बिथांमोना साइड जानानै गावसोरनि BPF हानजानि दोलोनिफ्राय गोमाना थानो गोनां बायद' जागोन राजखान्थिनि थिलियाव जायनाखि आगान होबाय बिसोर गावबा गावनि मोजांखौ बुंना लाखागोन आरो रुलिंखौ सोंखारिनाया अपोजिसननि कर्तब्य भारतनि राजखान्थिखौ जों नोजोर होयोब्ला नुगोन जे लेफ्टिस्टफोर लेफ्ट फ्रन्ट जि दङ CPIM CPN नि खोथा बिथांमोना सरकारनि बिरोधि खालामबोबाय थादों गोबाव बोसोर आगोलनिफ्रायनो ब्रिटिशनि समनिफ्रायनो सरकारनि बेरेखा बिथांमोना जाबोदों बिथांमोना नाथाय दिनैसिमबो भारत सरकारनि खुंथायनि बिबानखौ आवथायनो हायाखै बेबायदिनो EPPआबो जागासिनो दङ दिनै 12 बोसोर BTC खुंथाया फैबाय हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव हाग्रामा महिलारिखौ दिनैसिम बोख्लायनो हायाखै आरो बे खेबाव बोख्लायनो हागोन बेखौ बुंनो हाया मानो होनना बुङोब्ला जों आं दहाय बेखौनो उदाहरन होदों जे CPMआ इसेबां होख्राव खालामबोसेयाव नेसनेल पलिटिक्सआव बिथांमोननि होख्रिख्रावनाया जोबोद गोहोम गोग्लैयो नाथाय बिथांमोना खुंथायनि बिबानखौ रुजुनो हायाखै बेबायदिनो EPPआ गोबांथार होख्रावनायखौ रायजो राजाया खोनानो मोन्दों मटिभेसन जादोंबो नंगौ नाथाय रुलिंआव फैनाया पसिबल नङा आं बेखौ बुंनो नोंथाङा मा बुङो आदसा नोंथांनि बुंनायनि फिननायखौ आं होनांगौबा गिबियावनो आगोलनो आं नोंथांनो किसुमान बाथ्रा बुंखालांदोंमोन दिनैनि दिनाव हाग्रामानि जिखिनि खुंथाय खुंबोनाय 17 बोसोराव बिथाङा जिखिनि रायजोनो जिखिनि अभाबखौ सुफुंनांगौमोन बेखौ सुफुंनो हायाखै होननायनि सायाव जे नोंथाङा मोनसे उदाहरन हिसाबै रुलिं गभर्नमेन्टखौ बा रुलिंआव थानाय पार्टिफोरखौ बोख्लायनो हानाय हस नङा होनदों नाथाय दिनैनि दिनाव जोंनि BTCआव हस जाना फैदों मानो होनोबा दिनै जोंनि BTC ओनसोलाव गोबां बर' रायजो राजाफ्रा मोनसे मिजिं थिनानै मोनसे जाथिनि बा समाजनि मोनसे भबिष्यतनि उन जोलैफोरनि थाखाय मोनसे आसा लानानै जिथु आन्दलन खालामनानै जों दिनै थामथि गोरोबथा खालामदों बे थामथि गोरोबथा खालामनायखौ मोगथां महर मोनफुंनो थाखाय जोंनि रायजो राजानि सत भबिष्यतनि जिखिनि मावनांगौ मोननांगौ जिखिनि बुस्थु बा जिखिनि जोंनि सुक्ति खालामनाय दफा बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय दिनै रायजो राजाफ्रा बयबो साखाफारा जादों दा बेयाव बुंनांगौ बाथ्राया बेनो जे हाग्रामा महिलारि बिथाङा थामथियारि जि गोरोबथा जानाय सुक्ति बे सुक्तिखौबो बिथाङा दिनै गावनो साखि हिसाबै BTCनि चिफ जानानै बिथाङा सहि होदोंमोन जे बे सुक्तियाव आंबो दङ साखि हिसाबै होननानै बिथाङा बेबायदि बुंबोनायनि उनाव बिथाङा आं बिटिआरखौ मानिया बिटिआराव जेबो गैया होननानै बुंफिनगासिनो दं नाथाय दिल्लीनि जिथुनाखि नरेन्द्र मदि बिथाङा क'क्राझाराव खै तारिखमोन 7 जानुवारियाव फेब्रुवारियाव जेब्लानोखि सुक्ति खालामग्रा जोंनि हानजाफोरनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जिथा जोंनि BTC बाखि रायजोआ जेबा बरायो बेयाव नरेन्द्र मदि बिथां फैनाय समाव जोंनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा जेरैबायदि बाथ्रा बुंदोंमोन बे बाथ्रा बुंनायखौ गावनो बुंना गावखौनो गाव बिथाङा फोलादों गावखौनो गाव बिथाङा थगायदों दा बेयाव रायजो राजाफ्रा गोबां माने बिथांनि सायाव आरो बांसिन बिथांखौ गाज्रि मोननाया हाबसिनबावदो मानो होनोब्ला बिथाङा गावनो होनबाय बड'लेण्डआ जालायनाङा सम्पुर्ण बै सुक्तिनि गेजेरजोंनो आपनापनि बदला जालांगोन गासैबो बुस्थुआनो बे थामथि गोरोबथानि गेजेरजोंनो माने बड'लेण्डनि जिखिनि मोननांगौ बे मोनखाजोबना दं लाखैनो आपनापनि जालांगोन होननानै बिथाङा बे स्टेजावनो बिथाङा बुंदोंमोन दिनैनि समाव BTR सुक्ति खालामनाय दैदेनगिरिमोनहा मुंसाइ होनाय दैदेनगिरिमोनहाबो BTRखौ जेबो गैया होनना बुंनो लागै हमबाय आरो बिथांमोना UPPजों लोगो जायालासिनो BPजों लोगो जाहैजोब्बाय जेरैहाय धीरेन बर' NDPनि प्रेसिडेन्ट बिदिनो NDP सावरायग्रा ग्रुपनि दोलोआ थांबाय बिब्दिनो रन्जन दैमारि दैदेननाय NDP बिथांमोनाबो BPFजों लोगो लाफानो थांगासिनो दङ दा बेफोरखौ नोजोर होयोब्ला BTRखौ दिनै मोजां बुंग्रा होननानै बुंनाया नैबेनो जादों जे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो UPPL गुबुन गासैबो नागारनो थांगासिनो दं
बे बाथ्राथ' नोंथाङा जिबायदि बुंदों बे आसलथे बुंनो थाङोबा बेखौ आं नंखायसो बुंगोन। जिगिता सानैसो एनडिएफबिनि दैदेनगिरि धीरेन बर' बिथाङा सासे पार्सनेल माने लबिबादि। बिथाङा जाथिनि थाखाय समाजनि थाखाय आन्दलन खालामनानै बिथाङा गावखौनो बावगोमादों आरो समाजखौ बावगारदों। बावगारनानै बिथाङा हाग्रामानि थाखा फैसा धननि थफ्लाखौ नुनानै लब जानानै जाथि आरो समाजखौ बावगारना गावनि पार्सनेल जिबनखौ माने बिलासि जिबन खुंनो थाखाय बिथाङा लब जानानै हाग्रामानि फैसानि थफ्लाखौ नुनानै बिथाङा हाग्रामानि धन दौलतआ जेरैबायदि पाहार बायदि जाबोबाय दं बेखौ नुनानै गावबो बेबायदि सिमां नुनानै बिथाङा बिनि खिथु उनाव थांफादों। नाथाय बिथांनि जिखिनि सुक्तियाव सायखर खालामनाय बिथाङा जिखिनि थामथियारि जिथु गोरोबथा बेयाव बिथाङा सुक्ति खालामनायनि जिखिनि दफा बे दफानि सिमांखौ बिथाङा बावगारनानै अनलि हाग्रामानि थाखानि लब हाग्रामानि फैसाखौ नुनानै बिथाङा लब जानानैसो गावखौ बावगारनानै समाजखौ बावगारनानै बिथाङा दिनै बिपिएफआव जइन जाहैदों अनलि वान पार्सनेल गावनि माने लबनि थाखायल'। बि सावरायग्रा बिथाङा बिपिएफनि केन्डिडेट आरो बि सावरायग्रा बिथाङा जोंथ' ओरैनो खोनानो मोनबाय दं बिथाङा गावसोरनि जिथुखि एनडिएफबि प्रग्रेसिभआनो जा एनडिएफबि मा होनना बुङो एसनियानो जा बिथांमोना मोनब्रैबो जिथुखि फेक्सन ग्रुप दंमोन नङा होमबा एनडिएफबिया मोनब्रै ग्रुप दंमोन बे मोनब्रै ग्रुपआ गावस्रानायखौ ज' खालामनानै रायलायलायनायनि गेजेराव बिथांमोना ज' जादोंमोन। ज' जानायनि उनाव जयै थागोन होननानै बिथांमोना सावरायलायनायनि गेजेराव जोंनि गबिन्द बिथाङा दैदेननानै गासैबो एनडिएफबि हान्जाखौ सावरायलायनानै ज' खालामनायनि उनावहाय बिथांमोना राजनितिखौ सानलायनानै जोङो मोनसे मोजां माने दैदेनगिरिनि माने लामाजों थांगोन होननानै बिथांमोना बुंलायनाय जादोंमोन। दा बेयाव जों सानै दैदेनगिरिखौ नुबाय दा बिथांमोना धीरेन बर' आरो सासेया मा होनदोंमोन बि सावरायग्रा बिथांमोननि सानैनि केरेक्टारा एखे बिथांमोना खालि थाखा फैसानिल' लबि बिथांमोना आन्दलन खालामदोंमोन गावसोरनि पार्सनेल बेक्तिनि थाखाय होननांगोन जों दिनै बिथांमोना समाजनि जानानै आन्दलनाव ओंखारलांदोंमोन नोंगो दिनै समाजनि जानानै मावग्रा लिडार मोनब्ला बिथांमोना दिनैनि हाग्रामानि जिखिनि खुंथायनि समाव हाग्रामाया दिनै अबस्था गैयै अलखदाव गोग्लैनाय समाव बिथांमोना हाग्रामाया जिखिनि मोनसे टप होदों बिथांमोननो थाखा फैसा माबा माबि गारि गुरा होनायथ' बाद दोन थाखा फैसा गोबां माने बिथांमोननो सहाय खालामगोन होननानै फैसानि लब खोथिनानै बिथांमोनखौ बुलिया खालामदों बलिया बिथांमोना फैसानि लबाव गफबनानै दिनै सानै बेक्तिया जोंनि बर' जि थामथियारि गोरोबथानि सहि होग्रा बिथांमोना गावसोरनि सुक्ति खालामनायनि जिखिनि मोननांगौ दफा बे दफाखौ बावगारनानै दान्दिसे समनि थाखाय रंजानो थाखायनो बिथांमोना हाग्रामानि फैसानि लबाव गोग्लैनानै दिनै बिथांमोना बे बाथ्राखौ उगुल थुगुल ओरैनो बुंलाबायदों बे बुंनाय रावा माने भेक्तिहीन माने समाजनि माने फंसेबो माने गनायजाथावै राव दा बेयाव जोंनि रायजो राजाफ्रा बिथांमोना जेसे बुङा मानो जोंनि गोसो गोरबोजों बर' समाजखौ समाधान खालामनो नागिरनाय रायजो राजा बिथांमोना आन्दलनाव ओंखारफाग्रा बिथांमोना रायजो राजाफ्रा बिथां सानैनि दैदेननायनि राव आरो बुंनाय भाषाखौ रावबो गनाया। दिनैनि समाव रन्जन दैमारि दैदेननाय एनडिएफबिआबो इउपिपिएलजों गैलिया। आदसा रन्जन दैमारियाथ' दिनै बिथाङा इउपिपिएलआव फैनायनि बाथ्राबो गैया सोरबा पार्टिनाव फैनायनि बाथ्रा गैया बिथाङा दिनै जेलाव दं दा बिथाङा जेलाव थानायाथ' खुनु राजनितियाव आखाइ होनो हाया ओंखारनो हाया दा बिथाङा जेलाव थानानै इउपिपिएलजों गैया बा माबाजों गैया होनना बुंनायखौ रायजो राजाफ्रा निस्सय ओरैनो बुजिना मोनखायो बिथाङा जेलाव थानायाथ' खुनु राजनिति खालामनो हाया बिथाङा दिनै जोबथेसालियाव दं दा बेयाव जोबथेसालियाव थानाय सासे लिडारा आं इउपिपिएलनो भट हो बा आङो बिपिएफनो भट हो होनना बुंबाबो बिथाङा फैनानै जिथुखि ओंखारनानै बुंनो हाया जेलाव थाना बुंनायखौथ' रावबो खोनासङा। बिथांनि फल'वार्सफोरा दाबो दङ एनडिएफबिआ गैलाबाबो एनडिएफबिखौ सिफायबाबो फर्मेलि सिफायबाबो नाथाय बिथांनि फल'वार्सफोरा दङ बिथांनि फल'वार्सफोरा बिपिएफनि फारसे सिगांलांबाय थादों। रावबो माने दिनै स्पस्त'हाय बुंनो हाया बिथांमोननि दैदेनगिरि बा केडारफोरा गासैबोदि बिपिएफजों दं बेखौ जों बुंनो हाया मानो होनबा साफा सानै सोरबा लुबैबादि बा पार्सनेल बेक्तिगत सार्थखौ पुरन खालामनो लुबैग्रा मानसि खाफा खानैया थांनो हागौ खिन्थु गासैबो एनडिएफबिनि रन्जन गदनि जिखिनि केडारफोर दिनै बिपिएफजों दङ होननानै जों 100% बुंनो हाया बिथांमोननि कर्मिफोराबो जोंनि इउपिपिएलजों गोबाङानो जइन जानानै खामानि मावगासिनो दं प्रमान दं बिथांमोना दिनै इउपिपिएलजों गोबां केडारफोरानो इउपिपिएलआव जइन जानायनि माने प्रमान दं बे हिसाबै रन्जन दैमारिनि सोरबा सानैया थांनानै जों रन्जन गदआ बिपिएफआव हाबफैजोब्बाय होनना बुंबाबो बे माने गनायथावना बाथ्रा नङा दा बेनिखायनो आं बेखौनो बुंदों बे एनडिएफबिनि बाथ्राखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा आगोल बुङोमोन आं मोनसे बाथ्राखौ बुंनोसै जे आगोलो जि समाव थामथियारि जि सुक्ति बे जायैनि सिगां जोंनि हाग्रामा महिलारि बिथाङा एनडिएफबि हान्जाखौ सेफायनो थाखाय बिथांमोनखौ फोजोबनो थाखाय गोबां षड़यन्त्र खालामोमोन जोंनि इउपिपिएल
हानजा बा जों जि समाव पिसिदारमोन बा जों जि समाव डाबल पिमोन रायजो राजाफोरा बे समाव जोंनि पार्टिफोरखौ हाग्रामा महिलारि बिथांनि पार्टिनि लिडारफ्रा हाग्रामाया बुङोमोन बिसोरजों एनडिबि दं एबसु दं एनडिबि माने एनडिबि थानायनि थाखाय बिसोरनो भट होनाङा आरो बिसोरजों एबसु दं बड'लेण्ड बिग्रा पार्टि बिसोरनो भट होनाङा ओरैबायदि बुङै बुङै बिथांमोना एनडिबिनि बाथ्रा बुंबाय रायजोनि गेजेराव हाबखावनानै गुबुन हारिफोरनि गुबुन समाजनि रावारिफोरनि गेजेराव थांनानै बिथाङा बुङोमोन তেওঁলোকৰ লগত एबसु আছে एनडिबि আছে बड'लेण्ड खुजा पार्टी আছে এই গতিকে তেওঁলোকৰ ভোট দিব নালাগে এনডিবিखौ जानला मानला गाज्रि रावजों गाज्रि भाषाजों सोंखारियोमोन नाथाय बिथाङा दिनै नै मुहुर्तआव 2020 मायथाइनि जिखिनि इलेक्सन जानो गोनां बिटिसिनि बेयाव बिथाङा दिनै एनडिबिखौ भगबान होननानै खुलुमनानै आखाइ खबजब थाखा फैसा थफ्ला गारि गुरा होनानै बिथाङा दिनै एनडिबिखौ नांगौ जोंनो एनडिबिखौ नांगौ होननानै बिथांमोना मानो लाबोदों मोनसे समाव रावबोथ' बिथांमोननि एनडिबिनि गेदेरफ्रा बावगाराखै एनडिबिखौनो सोनखारि रायदोंमोन তেওঁলোকৰ লগত एनडिबि আছে एबसु আছে उमुक पार्टी লগত एबसु আছে एनडिबि আছে उमुक पार्टीजों एबसुजों बड'लेण्ड बिग्रा पार्टी दं एनडिबि दं बिसोरजों बिथांमोननो भट होनाङा बिथांमोना ओरैबायदि मोनसे समाव एनडिबिखौ रायदोंमोन दिनै एनडिबिखौनो बिथांमोना माने आथिं हमनो गोनां जादों बा बिथांनि साननाय आरो हनाय बिथांनि गोसोनि जिखिनि माने थांखि आरो नोजोर नोंथांमोनाबो सानना नाय हाग्रामा महिलाफोरा जोंनि जाथिनि सासे थगायसुलासो होनना बुंनांगोन फोथाय खेबस' होननानै बुंनांगोन बिथाङा जोंनि समाजनि जानानै मोनसेबो खामानि मावाखै होननानै आं बेखौनो बुङो दिनै बेनिखायनो बर' रायजो राजा आरो बिटिसि बाखि रायजोआ दिनै हाग्रामानि सायाव माने फोथायनाय गैयैलाय फोथायनाय बिथांनि सायाव गैयैलाय बिथाङा गाव एबादि जेनथारगोन गाव एबादि गेजेन जाथारगोन बेखौ बिथाङा हमदांनो हानानै दिनै एनडिबिनि हय नागिरदों एनडिबिखौ मोजां बाथ्रा बुंनानै खावलायदों एनडिबिनो थाखा फैसा थफ्ला होनानै बिथाङा बुरखायदों बिथाङा बिथांमोननि एनडिबिनि मदद लानानै एनडिबिनि केडारफोरखौ लानानै खामानि मावनो बिथाङा आवगायबोदों गावनो लाजिनांथावना बाथ्रा बियो जाय समाव जायखौ बियो जोगारदोंमोन जाय समाव जायखौ मुगैनानै रायजोनि गेजेराव बायदिसिना राव बाहायदोंमोन बे राव बाहायनायखौ दिनै एनडिबिनि केडारफोरा गावबो एनडिबिनि केडार खैजोन बिथांजों थांनायफोरा बे बाथ्राखौ गोसोआव फैनांगौमोन जे जोंखौ जिगाब माने सोनखारि रायजोनि गेजेराव जोंखौ रायदोंमोन जोंखौ ओरैबायदि बुंदोंमोन नाथाय बिथांनि बुंनायाव जों दिनै मानो भुलिनांगौ बा जों मानो बिथांनि खावलायनायाव जों मानो थांनांगौ बेबायदिखौ बिथांमोनाबो स्टेन्ड लानो हानांगौमोन अब्लासो बिथांमोनखौ रायजो राजाफ्राबो नंगौदि जाथिनि बिथांमोना सासे गोथार गोसोनि मानसि होननानै बिथांमोनखौ फोथायगौमोन नाथाय दिनै बिथांमोननि सायाव जाय खैथा लिडारा एनडिबिनि लिडारा बा केडारफोरा हाग्रामाजों थांदों बिथांमोनखौ रायजो राजाफोरा फोथाया दा नोंथाङा बिसायख'थि देरहायोब्ला इएमनि दाबिदार जागोन दा दिनै इएमनि दाबिदारखौथ' आं बुंनो हाथ'वा रायजो राजानि सायाव बियो सोनारगोन रायजो राजाफ्रा जुदि आंनि देरहानायनि सार्थखौ खालामनो हायोब्ला आरो रायजो राजानि मोजांसिन खामानि मावनो थाखाय जुदि हास्थायोब्ला निसय रायजो राजाफ्रा देरहाखांनायनि उनाव बेखौ बिबेसना खालामगोन रायजो राजाया इएमखौ होनाय नङा इएमखौ होगोन पार्टिया बाथ्राखौ आं बुंनो थांदों रायजो राजाफोरा आंनि सायाव इएम नांगौ होननानै बिथांमोना दाबि खालामनो थांगोन बिथांमोना बिनो थांगोन जोंनि सरकारा जयोब्ला जोंनि सरकारनि दैदेनगिरि लिडारनियाव निस्सय जोंनि रायजो राजाफ्रा बिनि सायाव आपिल खालामहैगोन दा बेखौ आं बिनायनि माने मतलब गैया आं बियोबा माने आंखौ लुबैबायदि बुंगोन बेयाव आं गासैबो खामानिखौनो रायजोनि सायाव सोनारनानै रायजोनि जानानै जिथुखे आं मावनो ओंखारदों गासैबो माने समाजखौ सुफुंनायाव आंनो रायजोनि हेफाजाब नांगोन आरो रायजोआ बेखौ माने सोनारनानै जिखिनि इएम बा बिनाय डिमान्ड बेखौ रायजोनि सायावनो माने बेखौ आं हगारना होनाय जागोन रायजोआ लुबैयोबा रायजोआ नागिरबा निस्सय मोनगोन आरो रायजोनि हास्थायनाय आरो लुबैनाय आरो नाजानायावसो बे बिसायख'थिया देरहानाय आरो जेननाया जायो नङा होमबा दा बेबायदियैनो आंबो देरहाखांनायनि उनाव रायजो राजाफ्रा जुदि गावसोरनि बा रायजोनि समाजनि मोजां मावग्रा होननानै जुदि सानोब्ला निस्सय इएमनि दाबिदारखौबो बिथांमोना निस्सय जेरै टिकेटखौ बिना लाबोदों थिग बेबायदिनो बिखौबो बिगोन होननानै आं रायजो राजानि सायाव आंनि बे गोसोनि जिखिनि साननाय आरो आंनि जिखिनि मोन्दांथि नोंथांनि सोंनायनि फिननायखौ आं रायजोनि सायाव हगारना होनाय जाबाय जेनोब्ला नोंथाङा जिउ दैदेननायनि लामाखौ माबोरै लांगोन आदसा दिनैनि दिनाव जेननायनि सिमांखौ आं नुफेराखै दा बर्थमान दा बे उननि बाथ्रा दा जेननाय सोदोबा दिनै माने फैथ'वाखै दा बेयाव दा बुंनांगोन जेननोब्लाबो माबा मोनसे कारनाव सोंनायनि फिन हिसाबै आं खोथा बुंनांगौ बायद' जादों नङा होमबा दा जेरै जोंनि सरकारा इउपिपिएल हानजाया फैखागोन जेतुके रायजो राजा बयबो सोलायनायखौ लुबैदों माबा मोनसे मोनगोन आं बेखौनो आंनि थांखि हिसाबै आं दा नोंथांमोननि सेराव फोरमायबाय आरो इउपिपिएल सरकार जाया बे कारनै
थोजासे एमसिएलए मोना आरो थांनाय खेबाव बिथांमोना सा स्निल' नोंथांमोना सा स्निल' एमसिएलए मोनखादों एबाराव मोनोब्लाबो सासे बारायनो हागौ एबा मोनाबो जानो हागौ जिर'बो जानो हागौ बा एसे मोननो हागौ होमब्लाबो सरकार जाया अब्ला नोंथाङा मा खालामगोन नोंथाङा हारसिं देरहाबोबाय नोंथाङा इउपिपिएलनि जाबाय एमसिएलए नाथाय इउपिपिएलआ जेरावबो देरहायाखिसै नोंथाङा हारसिङै मा खालामगोन दा नोंथांनि जि सोंनायनि फिननाय दिनै इउपिपिएलआ सरकार जाया इउपिपिएलआ 7निफ्राय 8 जन देरहागोन बे बाथ्राया दिनैनि दिनाव बास्तब नङा बे अबास्तब नोंथांनि सोंनायनि फिननाया दिनै नोंथाङा बेखौबो गेरेन्टि होनानै इउपिपिएलआ सरकार जाया होननानै देरहाया होननानै बुंनाया नोंथांनि जिखिनि बुंनाय बे बुंनायाव नोंथाङाबो एसे डाउट दं नाथाय नोंथांनि डाउटखौ नोंथाङा फोरमायाखै नोंथांनि खिन्थु इउपिपिएल आं सोंनाया जाहैबाय नोंथाङा हारसिङै देरहाबोबाय इउपिपिएलनि सिंगेल एमसिएलए नोंथाङा अब्ला नोंथाङा मा रल प्ले खालामगोन दा आं बेखौ बुजिदों दा नोंथांनि सोंनाय मथे आं नोंथांनि सोंनायनि फिननायखौ होग्रोनो नागिरदों दा नोंथाङा जिखिनि सोंदों बा इउपिपिएलआ 7 जन आगोलो पिसिडिआरआव मोनदोंमोन आरो सासे बारायदेरनानै 8 जन जानो हागौ अब्लाना सरकार दानो हाया होनदों नाथाय बे सोंनायनि फिननाया नोंथाङा जिखिनि सोंदों देरहानो हायो आरो सरकार दानो हायैया बे नाथाय बास्तब नङा होनना बुंदों आरो सिंगलै आं जुदि हारसिं देरहालाङोब्लाबो जेरैबायदि जों सरकार दानो हायाब्लाबो बिरोधि दल हिसाबै आं देरहालांनायनि उनाव सरकार जायाब्लाबो आं बिरोधि दल हिसाबै जोंनि रायजो राजा जिबायदि मोननांगौ सुबिदा सरकारनिफ्राय बे सुबिदाखौ आङो बिरोधि दलाव थानानै बिथांमोननि सरकार जाय फैयाथों मानो बे सरकारनि सायाव आं नारसिनबाय थागोन आरो बे सरकारखौ आङो नारसिननानै रायजोआ मोननांगौ सुबिदाखिनिखौ आं आदाय खालामना होगोन बे आंनि सेथि थांखि जोबोर मोजां बानबुंथि आरो नोंथांनि गोसोनि बोलो बुजिनो मोनबाय आरो नोंथाङा बे गोसोनि बोलोखौ लानानैनो बिसायख'थियाव ओंखारदों बिसायख'थिनि दावहायाव बारसोमदों नोंथाङा जोंनो गोबांथार सम होबाय बे मुखुब समावबो बेनि नोंथांनो गोजोननाय होदों आरो उन समाव नोंथांनि जों मोजां हामलायो हास्थायो आरो नोंथाङा देरहाबोथों बेखौ जों इसोरनि खोथा आर'ज गाबगोन आरो नोंथांनि देरहाबोनायनि गेजेरजों बे हालामनि जौगानाय जाबोथों बड'लेण्डनि जौगानाय जाबोथों जों मिजिं खालामगोन आरो बेखिनियावनो जोङो दिनै सावरायनायखौ फोजोबबाय गोजोनथों खुलुमबाय